आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ'आव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर दिनैनि बे भिडिअ'आनो जागोन जोंहा बड'लेण्ड CM काप फुटबल बादायलायनाय बेयो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जि बादायलायनाय बेयो दिनै जोबथा हाबाफारि जागोन बे जोबथा हाबाफारिनिनो आङो नोंथांमोननो दिनैनि बे जोबथा बादायलायनायाव जोंहा मोननै गोख्रों हान्जाया बाहागो लागोन बे हान्जायानो जादों जोंहा धनस्रि कनस्टिटुवेन्सि आरो बेनि हेंथायै गेलेगोन जोंहा भेरगाव कनस्टिटुवेन्सि बे मोननै गोख्रों हान्जाया बेयाव बाहागो लागोन आङो बिनिनो गेलेनायजों लोगोसे जोंहा बेयाव मेहेरगोनां हाबाफारिफोर जागोन आरो बे मेहेरगोनां हाबाफारिखौनो आङो नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांनो नाजागोन आरो लोगोसे जोंनि बे जोबथा बादायलायनाय डिस्ट्रिक्ट लेभेलनि जे बड'लेण्ड CM काप बे बादायलायनायावनो बाहागो लाफैगोन जोंहा जोंनि बिटिआरनि मानगोनां प्रमद बर' सारजों लोगोसे आरो बिदिनो गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लाफैगोन आङो बेखौ नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांगोन नायलांबाय था आरो दे लोगोफोर जोंहा माबायदि हाबाफारि जायो बे दिनैनि बे जोबथा जोलुर बादायलायनाय डिस्ट्रिक्ट लेभेलनि फाइनाल गेमाव खबर मोजां ना बड'लेण्ड CM काप नायनो फैदों दे दिनैथ' मोननै गोख्रों हान्जाया बाहागो लागोन बबे हान्जाखौ सापर्ट खालामगोन मोनसेया जाबाय भेरगाव मोनसेया जाबाय धनस्रि बेलाय बेयो सोरखौ सापर्ट खालामगोन धनस्रिखौ सापर्ट खालामनांगोन दा नै बिथिं मोसानाय हाबाफारि जादोंमोन दायो आरो जा दान्दिसे उनाव जोंनि मानगोनां बिटिआरनि CM प्रमद बर' सारा नुजाथिफैसिगोन नायलांबाय था लोगोफोर जोंहा नै धनस्रि समस्तिनि गेलेगिरिफोरा नै नायना लादो सोर सिनाय मोनो आरो सोर माबायदि गेलेयो कमेन्टआव खिन्थाहर लोगोफोर नोंथांमोना सिनाय मोनोबा गेलेगिरिफोरा नै बिथांमोनानो धनस्रि समस्तिनि दे बिथिं मोखांखायसो देखाय नै बिथांखौथ' सिनाय मोनो दा जा बल सोनायाव थिग दङ बिथाङा सोमदोनलै सोमदोन नैथिं नै बेजोंथ' आरो बोराय दङ जोंहा गेलेग्रा बिथांमोना बोराय माबा हाबबाय दे किपारा नायदो थिं आरो नै 40 बोसोरनि किपार मोजां गेलेलै मोजां गेले मिथिबाय हा Konesar मा खबर मोजां मा बुंगोन नोङो दिनैनि बे बड'लेण्ड CM कापनि जोबथा बादायलायनायाव बड'लेण्ड CM कापआ बहुत मोजां मोनसे डिसिसन लादों बे डिसिसननि थाखायनो जोंनि लाइमोनफोरा नेसनेल इन्टारनेसनेल गेलेनो हानाय दिनै गावनि मुंजों खामायना गावनि हारिनि मुंबो खामायनो हागोन आरो बेजों लोगोसे गावनि फिउचारखौ मोजां दानो हागोन आरो लोगोसे जोंनि लाइमोन इयुन जेनेरेसन थाखायबो मोनसे मोजां एग्जाम्पल जागोन बिथांमोना थेंक इउ Ada kita pun terus mulai job media person deh naik jalan channel dong juga bisa mulai yang hari terus mulai job बिथाङानो जाबाय जोंहा मा होनना बुङो नर्थ इस्टआव साब जुनियराव सेलेक्ट जानाय दे सोमदोर
हेलो खुलुमबाय गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय थाबाय खालामदो जानानै दिनै फाइनालसिमहालागै मोनफैनो हाबाय आरो जों आसा खालामदों फाइनालाव देरहानानै जाहाथे काउन्सिल लेभेलाव जों जाहाथे गेलेहैनो हायो क'क्राझाराव गेलेनो हायो बिनि थाखाय खोब उत्फुल्लित आरो खोब माने रंजानाय मोन्दों आरो दिनै फाइनालाव गेलेनो मोननानै आरो देरहागोन होननानै जों आसा खालामदों अके सार ओमफ्राय जोंनिफ्रायबो अल दा बेस्ट थाबाय थेंक इउ सेम टु इउ बड'लेण्ड हेमरमनि जानानै गेलेगिरि गासै गेलेगिरि नोंथांमोन दिनै जोंहा जिल्ला लेभेलनि फाइनाल खेल आरो बे फाइनाल खेलाव मोनफैनो हानानै जों खोब गोजोननाय मोन्दों आरो आसा खालामदों नोंथांमोना गाव गावनि मोजां पारफरमेन्सखौ लाखिनानै जाहाथे जोङो फाइनालाव देरहानो हायो आरो बिनि थाखायनो आङो गासैनिसिम हामलायनाय होबाय आरो
बे समावहाय जोंजों लोगोसे नुजाथिफैनो हानाय आलासिफोर जोंनि गेजेराव सफैबाय। बे समावहाय आङो जोंनि हांख्रायनाय बे समावहाय सारखौ गांसे आर'नाइजों बरायगोन। जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्सनि बे समाव आं खावलायगोन जोंनि बड'लेण्ड CM कापनि चेयारमेन उदालगुरि डिस्ट्रिक्टनि चेयारमेन बिथां श्री दावबायसा बर' EM BTR बिथांखौ आङो गांसे आर'नाइजों बरायग्रोनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। गोदानला लोगोसे दिनैनि बे हाबाफारिनि सोमोन्दो लाखिनानै वेलकाम स्पिच बे समावहाय आङो सिनायथि होनो आखायाव लाबावदों नीलु स्वर्गियारी डक्टर नीलु स्वर्गियारी सार EM BTR बिथांखौबो जों गांसे आर'नाइजों बरायग्रोनानै लादों। आरो लोगोसे सन्जय स्वर्गियारी सार बिथाङाबो जोंनि लोगोसे दं बिथांखौबो जों गांसे आर'नाइजों बरायगोन। MCLA उदालगुरि स्टेडियामत आमार CM कापर डिस्ट्रिक्ट पर्यायर खेल आरम्भ हब फाइनल खेल अलप पिछते आरम्भ हब कार्यसूचित उपस्थित आमार स्पोर्ट्स विभागर EM दावबायसा बर' डांगरिया आमार PHC EM डक्टर नीलु स्वर्गियारी डांगरिया MCLA रय स्वर्गियारी डांगरिया আজি এই আমার কার্যসূচীত উপস্থিত হওয়া গুৱাহাটী হাইকোর্টৰ আমাৰ জ্যেষ্ঠ শব্দ ৰাভা ডাঙৰীয়া ইয়াত উপস্থিত আমাৰ তামোলপুৰৰ প্ৰাক্তন বিধায়ক সন্দীপ বসুমতাৰী ডাঙৰীয়া আৰু উপস্থিত আমাৰ বিভিন্ন দায়িত্ব থকা আমাৰ ব্যক্তিসকল ওদালগুৰি স্পৰ্টছ এছ'চিয়েশ্যনৰ বিষয়ববীয়াসকল আমার ওদালগুৰি মিউনিচিপালিটির চেয়ারম্যান রাকেশ বড়ো ডাঙরিয়া দুইটা দলরে প্লেয়ার সকল আমার রেফারি সকল মই সকললৈ শুভেচ্ছা জনাইছোঁ। আমি দুমাহ আগত এই সিদ্ধান্তটো লৈছিলোঁ যে বড়োলেণ্ডত প্ৰগ্ৰাম এইটো এনুৱেল ইভেণ্ট হ'ব লাগে আৰু এইটো অলপ ডাঙৰকৈ হ'ব লাগে। তো সেই কথাটো আলোচনা কৰাত আমি যোৱা 4টা বছৰত ফুটবল খেলটো আমি চাই আহিছোঁ। বহুত বছৰ আগৰ পৰাই ঠিক বছৰত 2টা মাহ আমাৰ বড়োলেণ্ড অঞ্চলত ফুটবল খেলটো এটা ফেষ্টিভেলৰ নিচিনা হয়। বিভিন্ন গাঁওবিলাকত খেতি কৰাৰ সময়ত আমাৰ মা দেউতাসকলৰ পৰা আদি কৰি পুৰুষ মহিলা যুৱ যুৱতী সকলো একেলগে ফুটবল খেলৰ ফিল্ডলৈ ওলাই আহে আৰু যেটো টিমে খেল প্ৰদৰ্শন কৰে এই খেল চাই পেলাই বহুত উৎফুল্লিত হয়, সবে অংশগ্ৰহণ কৰে। কিন্তু ইয়াত ডাঙৰ কথাটো হৈছে 2 মাহত আমাৰ ফুটবল খেল পথাৰত যি হাজাৰ হাজাৰ লোক সমাবেত হয় ইয়াৰ দ্বাৰা আমাৰ সমাজত এটা মিলন, আমাৰ মাজত ঐক্যতা, আমাৰ মাজত বুজাবুজি ভাল এটা পৰিৱেশ গঢ়ি উঠে। প্লেয়াৰসকলৰ কাৰণে এটা এক্সাৰচাইজো হয় বা কাৰোবাৰ কাৰণে কেৰিয়াৰ কৰাৰ কাৰণে এটা আহিলাও হয়। কিন্তু যিসকল হাজাৰ হাজাৰ সংখ্যাত ফুটবল খেল চাবলৈ আহে সেই সকলৰ কাৰণেও বহুত ডাঙৰ এটা পৰিৱেশ এটা সৃষ্টি হয়। সেইকাৰণে আমি চিন্তা কৰিলোঁ যে বড়োলেণ্ড অঞ্চলৰ পৰা ফুটবল খেলি বহুতে চাকৰি পাইছে, কোনোবা অসম পুলিচ, কোনোবা অইলত, কোনোবা APDCLত।
दिनैनि बे फुटबल बादायलायनायखौ किक अफ खालामनानै डिक्लेरेसन खालामनो थाखाय गोजोननाय थाबाय बे समाव आं खावलायगोन जाबाय Hey! Live Noah. Hey,
हेलो माने हेलो बड'लेण्ड हेमब्रह्मा हेलो सारा बेनिफ्राय आरो नै बिथिं बैनाय सुख्राम थाहैबाय जोंहा मेडिया पार्सन मोजां दा ना सार औ मोजाङानो बरिया ना खेलाखौ नायना माबायदि मोनदों मोजाङानो मोजां नांदों ना ओमफ्राय एसे खमजुरि गेलेदों खमजुरि गेलेदों माथो बिदिबा क'क्राझारनिखौथ' आं नुदों बिराद देसियाव मा जानानै बिराद खात्रा बिदिबा जोंना जेनगोन माथो जेनगोन एसे जुदि मोजां गेलेयोबा साबसिन जागोन बेनिखायनो प्लेयारफोरखौ रायगासिनो औ आं रायनांगोन बिसोरखौ थिग दङ उदालगुरिना जोंना गन्थङा लास्टिं किं जागोन ना बरिया दे गासैबो रंजागोन दे नै बिथिं नै माहाजोनफोरा आरो नै बिथिं दंलै नै गोजौआव थानायफोर आंखौ सिनायहराखै माहाजोन नै बिसोरो नै जाहाथे दिनैनि जोबथा बड'लेण्ड CM काप उदालगुरि डिस्ट्रिक्ट लेभेलनि जे फुटबल बादायलायनाय बे हाबाफारिया जोंहा जोबनानै थांबाय दायो जोंहा दिनै बेयाव मोननै गोख्रों दोलोआनो बाहागो लादोंमोन मा होनना बुङो जोंहा धनस्रि कनस्टिटुवेन्सि आरो बेनि हेंथायै गेलेदोंमोन जोंहा नैबेसोरो भेरगाव कनस्टिटुवेन्सि दै बे मोननै हान्जाया गेलेदोंमोन बेनिफ्राय आरो दिनैनि बे गेमनि फिथाइयानो जाबाय जोंहा रिजाल्टआ जाबाय भेरगाव 1 बेनिफ्राय धनस्रि 0 दिनै मा होनना बुङो बेयाव जोंहा भेरगावआ चेम्पियन जानो हाबाय जोंहा रानार्सआव जोंहा धनस्रि कनस्टिटुवेन्सि नै बिथांमोनानोमोन धनस्रि कनस्टिटुवेन्सिनि प्लेयार्सफोर बेनिफ्राय आरो जोंहा दायो नैबे समाव मोननै मा होनना समष्टि बुङो बान्था राननाय सम दायो भेरगाव समष्टि आरो गेलेमुनि धोनस्रि मावफुं समष्टि सोद्रोमा मोननै गेलेमु समष्टिनि बिफाननि गेलेगिरिनि मावफुं गेजेराव सोद्रोमा जोबोद मोजां दावबायसानि मोनसे बिबुंथिनि गेजेरजों गेलेनाया दिनैनि जानानै बान्था थांबाय राननाय हाबाफारिया जागोन मोननैबो हान्जाया जोबोद मोजाङै गेले দুইটি টিমৰ খেলাড়ীসকলে খুব সুন্দৰকৈ খেল প্ৰদৰ্শন কৰি খেলত হাৰা জিকাটো থাকে কিন্তু খেলত পাৰফৰ্মেঞ্চ কৰাটোৱে ডাঙৰ কথা পাৰ্টিচিপেট কৰাটোৱে ডাঙৰ কথা দুইটি টিমৰ খেলাড়ীসকলক মই শুভেচ্ছা যাচিছোঁ ধন্যবাদ যাচিছোঁ আৰু এই সময়ত আমি যেহেতু বড়োলেণ্ড প্ৰাইজ মানি ৰখা হৈছিলে আৰু সেই হিচাপে আজি ইয়াত আমি Player Vijay Poro, Bengal constituency right? Jersey number 2. Trophy मोनसे बुट जुटा ट्रफी आरो लोगोसे बारोदा जाबाय दे मोनसे ट्रफी